गिबियावनो साफ्रोमबो बर' रायजो राजा बिथांमोननिसिम जोंनि अननाय आरो खुलुमनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। गाबोन 30 जुन गाबोननि साना जोंनि बर' हारिमुनि थाखाय मोनसे जारिमिनारि सान जानो थांबाय दङ। मानोना गाबोन बिटिआर सरकारजों लुफुंजानाय नैबे सेरफांगुरिनि रुंसारि टिकेन्द्रजित नार्जारि गोसोखां डिजिटेल मिनि सिनेमा हल बेखौ बेखेवनो थांबाय दङ। बे थारैनो जोंनि थाखाय खोब गोग्गाथाव बाथ्रा। मानोना गोलाव समनिफ्राय बड' सिने आर्टिस्ट एसोसिएशन आरो बर' हारिमुनि दैदेनगिरि बिथांमोना बे सिनेमा हल लुफुंनांगौनि थाखाय गुबुन गुबुन समाव सरकारनो मेम'रेन्डाम होबोबाय थादों, नारसिनबोबाय थादों। दिनै बियो थारैनो मोगथाङाव जाफुंसारनाया जोंनि थाखाय खोब गोजोनथाव बाथ्रा। मानोना जोङो जोंनि हारिमुखौ गोजौआव लांनो गोनांब्ला दा सावथुन बे सावथुना खोब इम्परटेन्स रल लायो। दा बेखायनो बे सावथुनखौ जोङो गोजौ थाखोनि खालामनानै जोंनि बर' सावथुनखौबो जाहाथे गुबुन गुबुन रावारिनि सुबुंफ्रा नायो बा गुबुन हादरनि सुबुंफ्रा नायो। दा बिनि थाखाय सिनेमा हलनि बे गोनांथिखौ जोङो सानखांनानै गुबुन गुबुन समाव सरकारखौ खावलायबोबाय थादोंमोन। दिनै मानगोनां प्रमद बर' बिथां सार एबा बिटिआर सरकारा बे हाबाफारिखौ मावफुंनानै होबाय। दा गिबि खोलोबनि थाखाय गंद' सिनेमा हलखौ लुफुंगासिनो दङ। गसाइगाव, सेरफांगुरि, रुनिकाटा, सिमला, बागानपारा आरो रौता। दा बिनिनो नैबे सेरफांगुरिनि जा सिनेमा हल बिनि लुफुंनाय खामानिया 100% जाबाय आरो गाबोन बेखौ बेखेवनो थांबाय दं। जों बेखौनो आसा खालामगोन जोङो लुबैनाय बायदि जों साननाय बायदि सिनेमा हल लुफुंनायनि गेजेरजों जाहाथे जोंनि सावथुन मुलुगखौ जोङो नेक्स्ट लेभेलसिम लांनो हायो। थ' बे सिनेमा हल लुफुंनायनि उनावहाय जोंनि सावथुन दिहुनगिरि दिथागिरि बिथांमोना निस्सय गोजौ थाखोनि सावथुन दिहुनगोन, जों बेखौ आसा खालामगोन। आरो बेबायदि जायोब्लासो जोंनि सावथुनखौ गुबुन गुबुन हारिनि मानसिफ्राबो नायगोन। आरो बेबायदि जायोब्लानो जोंनि बर' हारिमुवाबो गुवारै फोसावजागोन। नैबे सेरफांगुरिनि सिनेमा हला बे ओनसोलनि रायजो राजाफोरखौ एन्टारटेनमेन्ट होनायजों लोगोसे जोंनि सावथुन दिहुनगिरिफोरनि थाखाय मोनसे मोजां प्लेटफर्म जानानै थागोन, आं बेखौनो आसा खालामगोन। आरो लोगोसे नैबे सेरफांगुरि ओनसोलनि मानिजाथाव इन्टेलेक्सुवेल ससियेल वर्कार बिथांमोनखौबो रोजा रोजा साबायखर बावहरगोन। स्पेसियेलि सेरफांगुरि बाजार कमिटि बिथांमोननिसिम आंनि साबायखरखौ बावहरगोन। मानोना बिथांमोननि मददजोंनो नैबे सेरफांगुरियाव बे सिनेमा हलखौ लुफुंनो हानाय जाबाय। जियानो जायाथों नैबे सिनेमा हला जाहाथे जोंनि बर' हारिमुनि मोनसे हारिमुखौ जौगाहोनांगौनि थाखाय, हारिमुखौ डेभेलप खालामनांगौनि थाखाय मोनसे प्लेटफर्म जानानै थाबाय थागोन। बे सेरफांगुरि जिथु सिनेमा हल, बे सिनेमा हला गासै 2,20 लाखजों लुफुंनाय जादों। बिनि केपासिटिया गासै 150। थ' दिनैहाय नैबे जायगायाव जोङो नायसंनो फैदों। मानोना गाबोन जिहेतु बेखेवगोन, दा बेखेवगोननि थाखाय माखासे लाहार फाहारफोरखौ खालामनो फैदों। दा बेवहायनो जोङो हल सिङाव हाबनानै एसे टेस्टिंबो नायनाय जाबाय। दा हलनि सिङाव हाबनानै खोब मोजां मोनदों, गोजोननाय मोनदों। खारन नैबे सिनेमा हला जों लुबैनाय बायदि जाद्रायाखैब्लाबो खोब मोजां मोनसे नायनानै मोनसे परिबेसखौ जोङो मोननो हादों। आसा खालामगोन उननि समावहाय बिटिआर सरकारा बिनिख्रुइ साबसिन हामसिन सिनेमा हल जोंनि थाखाय लुफुंनानै होगोन।